खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 26 मे 2023 बाराया जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बर' बिजोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। आसाम आयेन आफादाव बर' रावखौ सोलोंनांगोन होननानै फोसावखांनायनि उनाव दिनै बर' बिजोंनि थाखाय गोजोनथाव खौराङा सफैबावदों। बर' फरायसाफोरा HS एबा 12 थाखोसिम बर' बिजोंजों फरायनो हासिगोन होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रुनुज पेगु बिथाङा दिनै फोसावनानै होदों आरो बिथाङा बे बाथ्राखौ गावनि फेसबुक आरो टुइटारनि गेजेराव फोसावनाय जादों। बाक्सा जिल्लानि 22 नं खख्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय खख्लाबारि PCDSनि मासिगिरि रुपधन स्वर्गियारि बिथाङा खख्लाबारि प्राइमारि UPL हान्जाखौ लाफानानै बैथि बोसोरनि HSLC एबा मेट्रिक आनजादनि फिथाइनि स्टार आरो डिस्टिंसन मोननाय बा डिस्टिंसन रेंकआव उथ्रिसार जानो हानाय फरायसा आरो फरायसुलिफोरखौ न'खर न'खर थांनानै खौरां लायनायजों लोगोसे बिथांमोनखौ मान बावदों। ओमफ्राय माव लागोन माबाखौ एडमिसना माव लागोन मोजां फराय मैखुन जानाय बोथोरा सौफैनायनि उनावनो गोबां सुबुंफोरा मैखुन जानानै थैदोंबो आरो बेरामाव गोलैदों। बेबायदिनो सनारि साब डिभिजननि सिङाव थानाय सेबेकाटि गामियाव मैया बिस गोनां मैखुन जानानै नखरसेनि 7 सोद्रोमाफोरा लोमजानाय आरो बेराम जानानै बिसोरखौ राजा पुखुरिनि हस्पिटालाव थिसननांगौ जादों। बेराम जानायफोरनि मुङा जाबाय धनिराम कर्मकार, शंकर कर्मकार, ममता कर्मकार, हेमन्त कर्मकार, मंगली कर्मकार, गणेश कर्मकार, अकिल कर्मकार आरो परस्मिता कर्मकार। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। मख'नो गोनांदि जोंनि बे सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव हाग्रानि मैखुनखौ जागासिनो दङ आरो बिस गोनां मैखुन नामा बेखौ हमदांस' हायैयाव बेबायदि जाथाया जागासिनो दङ। दा बेनिखायनो जायफोरा मैखुन जायो अदेबानि हाग्रानि मैखुनखौ जायो बिथांमोना नायबिजिरनानै मैखुनखौ जाबानो जाबाय, नङाबा बेबायदि जाथाया नोंथां न'खरावबो जानो हागौ। मिरु एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फाहामसालियाव फाहामथाय लाखांनायनि उनाव न' फारसे थांफिनबाय। बिथांखौ देहा फाहामसालियाव गुबुन गुबुन आफाद गौथुमनिफ्राय लोगोसे आसु आफादनिफ्रायबो खौरां लानो फैदोंमोन। बिथाङा बे समाव गावनि न'आवनो रेस्ट लाथ'गासिनो दङ आरो बिथांखौ थांनाय 2 मे खालार खालि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय गभर्नमेन्ट आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननानै फाहामथायनाय जादोंमोन। दा बिथाङा गावनि न' फारसे थांफिनबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।